खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं प्रमद बर'आ फ्ल'र टेस्टआव देरहानानै फिन बिटिसिनि चिफ सायख'जाबाय फ्ल'र टेस्टनि हेंथायै फिन आयेननि राहा लानो बिपिएफनि हुमखि फ्ल'र टेस्टनि सिगां बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव दुंहाव थासारि बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि हेंथायै थानायाव केस एजेपिआव थांनो हासिगौ आगु गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्तआ लांखार जानाय अइल कम्पानिनि सानै सोद्रोमाखौ हगारनायनि थाखाय 20 कौटि दाबि दानिया आबुं रादाब दिनै फुङाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव खुंनाय फ्ल'र टेस्टआव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ देरहाबाय आरो फिन बिटिसिनि चिफ महरै सायख'जाबाय मोन 39 भटनि गेजेराव प्रमद बर'आ मोन 22 भट मोननानै फ्ल'र टेस्टआव देरहानो हादों बबेखानि बिटिसिनि गासै मासिया मोन 40 नाथाय प्रमद बर'आ हारसिङैनो मोननै बियाबाव बिसायख'थि गेलेना देरहानायनि जुनै प्रमद बर'आ फ्ल'र टेस्टआव मोनसेल' भट होनो मोनदों आरो गासै भटआ 40 नि सोलाय मोन 39 जादों मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोआ प्रमद बर' दैदेननाय जथायारि बिटिसि सोरखारनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव पिआइएल थिसननायनि सायाव राय होनानै फ्ल'र टेस्ट खुंनो बिथोन होनाय बायदियै दिनै फुङाव फ्ल'र टेस्ट खुंनाय जायो बे फ्ल'र टेस्टआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि दोलोनि जथायारि हान्जायानो देरहानानै फिन सोरखार दानायनि खाबुखौ मोननो हाबाय मख'नो गोनांदि डेम'क्रेसिखौ मान होनानै फ्ल'र टेस्टखौ सिक्रेट बेल्ट पेपारनि जोहै खुंनो थाखाय बिपिएफ दोलोआ दाबि खालामनाय जादोंमोन नाथाय बुंथिगिरिया बिपिएफनि बे दाबिखौ नेवसिगारनानै आखाइ दैखांनानै भट होनायखौनो फोसावो मानोना फ्ल'र टेस्टआव आखाइ दैखांनानै भट होनाय भारतनि जारिमिनाव गोबां मोननो हायो बेखौबो मख'नो गोनांदि बुंथिगिरिनि हेंथायै खुद्रिनानै बिपिएफनि सोद्रोमामोना सदनाव सोमावसारनाय हाबाफारिबो बानजायदोंमोन आखायाव प्लेकार्ड लाना आरो होस्रिखावदोंमोन बबेखानि खुद्रिनाय बिपिएफनि सोद्रोमामोना बुंथिगिरिनि माइकखौ सिख'नानै सिफायनाय जाथायाबो जादोंमोन जायनि जुनै सदनखौ 10 मिनिटनि थाखाय दोनथ'नो गोनां जादोंमोन ओरैहाय बिपिएफनि सोद्रोमामोननि बे गाज्रि आखु बाहायनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ जागायजेननायनिफ्रायनो जेननायखौ गनायनानै लानो हायै बिपिएफ दोलोआ फ्ल'र टेस्टआव जेननायखौबो गनायनानै लानो हायाखै हाग्रामा महिलारीआ बिटिसिनि चिफ जानाय जोबथा मिजिंखौ दासिमबो नागाराखै बिटिसिआव बिपिएफआनो सोरखार दागोन होननानै हाग्रामा महिलारीआ दिनैबो गले गले दाबि खालामदों हाग्रामा महिलारीआ दासिमबो गावनि थाथियाव गोख्रोङैनो दं फिन बिजिरसालियाव थांनानै आयेननि राहा लानो हुमखि होदों हाग्रामा महिलारीआ मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै दिनै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव फ्ल'र टेस्ट खुंनाय जाबाय बे फ्ल'र टेस्टआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि दोलोआ देरहाबाय आरो प्रमद बर'खौ फिन बिटिसिनि चिफ सायख'बाय प्रमद बर'आ मोन 22 भट मोननानै फ्ल'र टेस्टआव देरहादों नाथाय बे फ्ल'र टेस्टखौबो गनायनानै लानो हायाखै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोआ फ्ल'र टेस्टआव प्रमद बर'खौ देरहाबाय होननानै बुंथिगिरिया फोसावनायनि उनाव हाग्रामा महिलारीआ बुंदोंदि फ्ल'र टेस्टनि समाव सदनाव मा जालांखो बिपिएफआ जेबोखौनो गुमुर मोनासै बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि फसंनोबो खाबुखौनो मोनासै होनना बुंदों बेनिखायनो बेलटनि जोहै फ्ल'र टेस्ट जानांगौ होननानै हाग्रामा महिलारीआ फिन दाबि खालामदों बबेखानि काउन्सिलखौ दाफुंनायनि सिगांनो इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा कातिराम बर'खौ बुंथिगिरि महरै सायख'नायखौबो आयेननि बेरेखा होनना हाग्रामा महिलारीआ दाबि खालामदों आरो बेफोरनि हेंथायै फिन बिजिरसालियाव थांनानै आयेननि राहा लागोन होननानैबो हाग्रामा महिलारीआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बायदियै दिनै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव फ्ल'र टेस्ट खुंनाय जाबाय नाथाय बिटिसिनि खुंथाय गोहो आरो चिफ सायख'नायनि थाखाय खुंनाय फ्ल'र टेस्टनि सिगां सेक्रेटारियेट मावख'आव दुंहाव थासारि सोमजिदों हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव बिटिसिआव 15 बोसोर सोरखार खुंलांनाय बिपिएफ दोलोनि एमसिएलए एबा सोद्रोमामोना बे दुंहाव थासारिखौ खालामदों सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बुंथिगिरिया माखासे गाइडलाइन बायदियै हाबाफारि बानजायाखै होनना अजद होनानै बिपिएफनि सोद्रोमामोना फ्ल'र टेस्टनि सिगां बुंथिगिरिखौ बेंखनदों आरो आखायाव प्लेकार्ड लानानै होस्रिखावदों आरो सोमावसारदों
बबेखानि BPFनि सोद्रोमामोना बुंथिगिरिनि स्पिकारखौ सिख'नानै बुख्रुबदों आरो हिंसायारि खालामदों होननानैबो मिथिनो मोन्दों। जायनि जुनै बुंथिगिरिया दिनै गिबि खेबनि जथुमखौ एबा फ्ल'र टेस्ट बानजायनाय जथुमखौ 10 मिनिटनि थाखाय दोनथ'नो गोनां जायो। देग्लायनि BTC बिसायख'थियाव 1 नं पर्बतजरा बियाबनिफ्राय देरहाबोनाय BPF दोलोनि MCLA मुनमुन ब्रह्मनि हेंथायै क'क्राझार थानायाव केस फाइल खालामदों। आयुब आली मण्डलआ UPPL दोलोनि जानानै BPFनि MCLA मुनमुन ब्रह्मनि हेंथायै केस होदों। BTCआव फ्ल'र टेस्ट खुंनायनि हरसे सिगां UPPL दोलोआ मुनमुन ब्रह्मनि हेंथायै IPCनि 420 सेक्सनाव केस होदों। एजाहाराव फोरमायनाय बायदिब्ला मुनमुन ब्रह्मआ रिप्रेजेन्टेसन अफ पिपल एक्ट 1951 खौ सिफायनायनि अजद। मख'नो गोनांदि BPFनि MCLA मुनमुन ब्रह्मआ बेलतलानि आलासि जिरायसालि नमायाव लियाइसन अफिसार महरै BTC सेक्रेटारियेटनि सिङाव फिक्स पेआव साख्रि मावगासिनो दं आरो थांनाय 2020 मायथाइनि नबेम्बर दानसिम गावनि दान बान्थाखौ लागासिनो दं। BTCनि फाइनेन्सियेल एडभाइजारआ बे जाथायखौ रोखा खालामनानै होनायनि उनावनो मुनमुन ब्रह्मनि हेंथायै 420 केस थिसनदों। BTCनि फाइनेन्सियेल एडभाइजारआ बे जाथायखौ रोखा खालामनानै होनायनि उनावनो मुनमुन ब्रह्मनि हेंथायै 420 केस थिसनदों। मानो होनोब्ला संबिजिर बायदियै सासे सोरखारि साख्रिआवलाया साख्रिनिफ्राय मासि नागाराब्ला बिसायख'थियाव बाहागो लानो मोना। नाथाय मुनमुन ब्रह्मआ बिसायख'थि आय'गनि सिगाङाव गावनि साख्रिखौ दोनखोमानानै सोरखारि दान बान्था लागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। असम गण परिषद आरो BJPनि गेजेराव गोरोबथा जानायखौ सिगांनिफ्रायनो खुद्रिबोनाय असम गण परिषदनि गायसनगिरि आफादगिरि आरो आसामनि आगु गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तआ दोलो नागारनानै गोदान ओनसोलारि दोलो असम जातीय परिषद सुंद'यै AJP आव हाबनो हासिगौ। बबेखानि आगु गिबि मन्थ्रि आरो AJPनि गायसनगिरि आफादगिरि प्रफुल्ल कुमार महन्तआ बिधानसभा बिसायख'थिनि सिगां AJP नागारनानै AJP आव हाबहैनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला AJPनि आफादगिरि मासि लानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय नगावआव दावबायनाय आसुनि बारग' गाहाय नेहाथारि लुरिनज्योति गगैखौ बरायनाय हाबाफारियाव प्रफुल्ल कुमार महन्तआबो बाहागो लादों। बबेखानि बेनिफ्रायनो प्रफुल्ल कुमार महन्तआबो पबिन्द्र टेका बादिनो AJP नागारनानै AJP आव हाबहैनो हासिगौ होनना सन्देह खालामनाय जादों। अरुणाचल प्रदेशआव अइल कम्पानिनि 2 सोद्रोमाखौ लांखारनाय जाथाया गोदान महर लादों। बे लांखारनाय जाथायजों लोब्बा दं परेश बरुवा दैदेननाय आल्फा उदांआ। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला अइल कम्पानिनि 2 सोद्रोमाखौ हगारनायनि थाखाय उदखारि आफाद आल्फाया 20 कौटि रां दाबि खालामदों। मख'नो गोनांदि साननै सिगाङावसो अरुणाचल प्रदेशनिफ्राय अइल कम्पानिनि 2 सोद्रोमा आसामनि PK गगै आरो बिहारनि राम कुमारखौ हाथियार लानाय उदखारिफोरा लांखारदोंमोन आरो बे जाथायजों लोब्बा थानायखौ आल्फा उदांआ सिमान लाबाय। बबेखानि NSCN खाप्लांनि मददाव आल्फाया अइल कम्पानिनि 2 सोद्रोमाखौ लांखारदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला कुइप' कम्पानियाव रां दाबि खालामदोंमोन आल्फा उदांआ। नाथाय कुइप' कम्पानिया रां हरैनि थाखाय PK गगै आरो राम कुमारखौ किडनेप खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।